सासे आइजोनाव 129 crore बेनिफ्राय बेवहाय थाबाय माखा गारियानो गासै 32टा दा बिथाङा बबे समनिफ्राय खामायनानै बेबादि फैसा खामायनो हाखै बिथाङा बिजनेसाव खय बोसोर जाखो हाबनाया हाग्रामाजों हाबा जाफैनाया खय बोसोर जाखै हाबानि उननिफ्राय बिथाङा बिजनेसखौ माने मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय बेखिनि समावहाय बिथांनि आयआ बेसेबां जायो हाग्रामाया नोङो एसे बिटिसिनि 17 बोसोर सिफ हिसाबै बिनि बेथना बेसेबां नङा होमबा बे गासै जिनिसखौहाय जुदि नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि हिनजावनाव जे एथ' बुरजा प्रपार्टि दङ बेखौहाय जों खावलायगोन बेनि सायावहाय माने इडि हाबनांगौ सिबिआइ इनकुवारि जानांगौ इनकुवारिखौ लुबैगोन नोंथां इनकुवारिखौ जों लुबैगोन बे जाथायखौ आंबो मबाइलाव नुदों दा जाथाया बे दुखुनांथाव जाथाय आरो बिदि दिनैनि दिनाव जानो नाङा आरो बिथांमोना बिदि खालामदोंब्ला बिथांमोना गिदों एसटिखौ लानानै राजनिति खालामनाया खोब दुखुनांथाव बाथ्रा बिटिसिखौ प्रमद बर'आ बिजेपिनो फानबाय होननानै बाथ्राखौ बुंदों थारैनो बहा माब्ला फानखो नोंथांमोना माखौ फानखो बिटिसिनि प्रपार्टिखौ नोंथांमोना मा बिजेपिनो फानखो थारैनो फानमारदों नामा आरो फानदोंब्ला बेसेबां रां मोनखो नोंथांमोना 9 एप्रिलाव जानो थांगासिनो दं आसाम विधानसभा बिसायख'थि आरो बे बिसायख'थिनि थाखाय गोख्रों भाबै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो गावनि दोलोखौ दखल खालामनो थाखाय एबा विधानसभाखौ दखल खालामनो थाखाय हाद्रि गुफुं होनायखौ नुनो मोन्दों बिपिएफ राजखान्थि हान्जा इउपिपिएल राजखान्थि हान्जा बिजेपि राजखान्थि हान्जा कंग्रेस राजखान्थि हान्जा मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया बे समाव बिथांमोननि थांखि जे 15टा मासिखौ माबोरैहाय गावनि दखलाव खालामनो हायो बेनि मोनसे थांखि लानानै सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो जिरायनानै थायाखै नुनो मोन्दों गुबुन गुबुन हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों लाइमोन दैदेनगिरि एबा बे समाव गुबुन गुबुन समाव इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफोरा बायदि हाबाफारि लानानै बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनायखौ नुनो मोन्दों दिनै जों सासे आलासि लेंहरनानै जों मोननो हादों बिथाङानो जादों इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो नाजागोन नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नाजागोन गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय माबायदि सोलिबाय दं बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन सिगांनि सानाव जे रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कार रेलिनिफ्राय जागायनानै बे समाव नुनो मोन्दों जे मुसलमान हारिनि सुबुंफोरनि जायगायाव नोंथांमोना थांनानै बिसायख'थि फोसावदिंनाय मोनसे इउनिक लेभेलजों फोसावदिंनायखौ नुनो मोन्दों माबायदि जाबाय दं बे समाव फोसावदिङा गिबियावनो खुलुमनाय जासिबाय बे समावहाय राजनितिनि जे थासारि बेयो खोब मोजां मोनसे परिबेसाव सोलिगासिनो दङ खारन आसाम विधानसभा इलेक्सना 9 एप्रिलाव जागोन दा बेनि थाखाय जोङो इउपिपिएल लाइमोन गांखंनि जानानै जोङो माने पर्यायक्रमे जोंनि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ बा जोंनि माने पार्टी एक्टिभिटिसफोरखौ जोङो लाबोगासिनो दङ जोङो नुदों दासिमहालागै थासारिया खोब मोजां खुनु मोनसे दावराव दावसि गैया मोजां मोनसे रियेल मोनसे गणतन्त्रनि एक्सारसाइज बे दासिम सोलिगासिनो दङ दाखालि खिन्थु आनफर्चुनेटलि मोनसे अदालगुरियाव मोनसे घटनाखौ जों नुनो मोन्दों आं खबर लादों घटना माब्रै जानाय दा बेवहाय एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानायखौ आं खबर मोन्दों खारन जेब्लानाखि केम्पेइननिफ्राय फैबाय थादों हयथ' सिगां बिपिएफनि गारि गंसे दङमोन आरो जोंनिया उन फैबाय थानायखौ बिथांमोना मोनसे सन्देह जादों आरोखि गावसोरखौ फल' खालामदों होसोदों नामा सन्देह खालामनानै थानायाव हाबनानै थानानै बिथांमोना खिन्थु थानानिफ्रायनो अन्थाइ खुबैहरदों आरोखि जोंनि गारियाव आरोखि बे मोनसे आनफर्चुनेट मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंआव जालायदों बेखौ आङो मिथिनो मोन्दों आरोखि दा बे हिसाबै जानाङा बिदिया सिगांनि थासारिया आलादा दिनैनि थासारिया आलादा आरो जाहाथे इलेक्सनसिमहालागै खुनु मोनसे गाज्रि थासारि गैयालासिनो जाहाथे मोजाङै मोजां जाय जेरै हागौ एरै गावबागाव दोलोनि आदर्श नीति गावबागाव दोलोनि जे रायजोफोरनो मिथिहोनांगौ बाथ्राफोरखौ मिथिहोनानै जाहाथे भट बियो बेखिनिखौ आं खावलायगोन आरो सान्तिपूर्ण जाहाथे
एबार नैबे बिधान सभा इलेक्सना जाहाथे जानानै थाङो बेखौ आङो गासै बिटिआर बासि रायजोनिसिम आं खावलायगोन आरो जोंनि गासैबो माने दोलोनि जे दैदेनगिरि जाय बिथांमोना बिजाथि बयखौबो आङो बे समाव आं माने खावलायगोन आरोखि उदालगुरियावनो नुनो मोनदों जे बे समाव गंसे नखरखौ जोंनियाव खौरां फैदोंमोन बे गंसे नखरखौ बे समाव रिहन दैमारिनि माखासे सुबुंफोरा गाग्लोबनायनि मोनसे अजद खालामदों बे जों बुंनाय बाथ्रा नङा साधारन सुबुङा जाय गुनु माने पार्टिजों लोब्बा गैयै बे नखरा बे समाव अजद खालामदों रिहन दैमारिनि सुबुंफोरा बिथांमोननि नखराव थांनानै मोनसे गाग्लोबनाय मोनसे जाथाय खालामदों होननानै अजद थिखांदों थारैनो बे बेसेबां सैथो बे जाथायखौ आंबो मबाइलाव नुदों दा जाथाया बे दुखुनांथाव जाथाय आरो बिदि दिनैनि दिनाव जानो नाङा आरो बिथांमोना बिदि खालामदोंब्ला बिथांमोना गिदों गाब्रायदों थारमाने दा इलेक्सनखौ जुदि सासे डिपुटि चिफआ जुदि जेननांगौ जायोब्ला होमब्लाथ' मान सनमाननि खोथा दङ नङा होमबा हयथ' बिथांमोना एसे गाब्रायनानै एसे गिनानै माखासे खामानिफोरखौ इमसनेल मावनो नागिरदों आरोखि बे जिनिसा फकासाव फैदों आरोखि मा दरखार दङ नङा होमबा शान्तिपुर्ण भाबै इलेक्सन फोसावदिंनाय हाबाफारिया जागासिनो दङ सोरनिबा न'खराव थांनानै दम हैनांगौनि मा प्रयजन दङ निस्सय जों बिनिफ्राय मिथिनो हायो जे बिथांमोनहा गिदों गाब्रायदों ओंखायनो बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरोखि नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ बुङो जे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ एसटि बेपारि होननानै बुङो मानि थाखाय बुङो थारैनो मा खालामदों बिथांमोना जे एसटिनि फालांगि बिथांमोना मावदों एसटि बेफारियाथ' सासे सानै मानसि बुंनाय नङा रायजो राजाफ्रानो बुंदों खारन बिथांमोना एसटिखौ लानानै राजनिति खालामदों दा एसटिखौ लानानै राजनिति खालामनाया खोब दुखुनांथाव बाथ्रा आरो बे मोनसे बहुद माने सेन्सिटिभ इस्यु ओंखायनो फारनै साइडआवहाय बहुद मोनसे सेन्सिटिभ इस्यु बियो जायफोर बिग्रा बिथांमोनहाबो एसटिनि इस्युखौ फैयोबाथाय सिरियास जायो आरो जायफोरा एक्जिस्टिं एसटिआव जायफोर दङ बिथांमोनहाबो मोनसे गिखांनाय फैयो आरोखि बेनि थाखायनो आरो एसटिआ जोंनि मोनसे रक्षा कवच ट्राइबेल जनगोष्ठीनि थाखाय मोनसे बे थाबिज बादि आरो स्पेसियेलि जोङो सिक्स सिडिउल हिसाबै सिक्स सिडिउलाव बांसिन बिनि माबाया दङ माने ट्राइबेलखौ जुदि जोङो एसे माबा खालामोबाथाय सिक्स सिडिउलनि जे स्टेटास जोंनि जे अधिकारा बेवहाय एसे डाइल्युट जागोन आरोखि बेवहाय मोनसे गिखांनाय फैदों आरोखि ओंखायनो बिथांमोना खिन्थु बेफोर गासैबो खोथाफोरखौ सानाखै बिथांमोना जाहैबाय मा होनोबा भट मोनगोन बिनि सायावहाय बिथांमोना सरसा खालामो आरोखि जे बाथ्राखौ बुङोबा राजबंशी जनगोष्ठीया भट होगोन जे बाथ्राखौ बुङोबा आदिबासि जनगोष्ठीया भट होगोन सान्थालिफ्रा भट होगोन बे बाथ्राखौनो बिथांमोना बुङो खिन्थु बिनि एक्सन आरो रिएक्सना मा जागोन बेखौ बिथांमोना साना थारमाने गावबागाव राजनिति बेनिफिटनि थाखायल' खामानि मावो खिन्थु गासैबो जिनिसखौ माने जेखौ गोसो जायो बेखौ राजनिति खालामनायनि मुङाव बुंनाया थिग नङा आरोखि माखासेखौ एसे भबिष्यतखौ साननांगोन खारन दिनैनि दिनावथ' नोङो इलेक्सननि मोनसे खोब दुंदुंहाव मोनसे परिबेस दा बेनि थाखाय एसटिखौ लानानै राजनिति खालामनाया मोजां नङा आरोखि आरो बे जिनिसा गुबुन गुबुन जाथियाबो बेखौ बुजिनो हाबाय जाय बिथांमोना बिदोंमोन हयथ' अपेन माने बिटिसि इलेक्सननि सिगां बिथांमोना पाब्लिकनाव सोंदों एसडि लागे ना माथि पाट्टा लागे बेखौथ' नुदोंना बयबो नङा होमबा दा बेफोरखौ लानानै राजनिति खालामनो नाङा आरोखि राजनितिखौ खालामनांगौब्ला हाग्रामाया एसटिखौ होयो नामा एसटिनि जिखिनि जेंना दङ बे जेंनाखौ गमामायैनो हाग्रामाया होनो हायो नामा बिथाङा गावनो बुंदों दे नुनो मोन्दों नोंथाङा दा एसे आगोलाव बुंदों जे जोंबो नुनो मोन्दों जे बे समाव एसटि लागे ना मातिर पाट्टा लागे होननानै बिथाङा रायजो राजाफोरनाव सोंनायखौ नुदों उदाङै सोंनायखौ नुनो मोन्दों दा बे बिथिङाव मा बुंगोन बिथाङा होनो हायो नामा बिथाङाथ' गावहा साननानै लादोंबा गावनि खोथा खिन्थु जों मिथिनायावथ' बिथाङा होनो हाया खिन्थु होनो हाया होननानैबोथ' मोनसे बाथ्रा जाहैबाय मा नोङो सरखारि भाबै जेनाखि एनअसि हरदों बेवहाय एसे माने गिखांनाय फैयो आरोखि थाखानाय एसटिफ्रा नो डाउट हाग्रामाया होनो हाया खिन्थु सरखारि भाबै जुदि जे अथरिटिया बेखौ होनो हायो बिथांमोननो जोंहा सिक्स सिडिउल काउन्सिलनि जे सरखारनिफ्राय जुदि एनअसि हरोब्ला होनबा बै जोंनि माखासे थाखानाय एसटिफोरनाव मोनसे गिखांनाय फैयो आरोखि
खमथायाथ' हाग्रामानाव गैया खिन्थु NOC हरनाय लोगो लोगो बिथांमोना गियो आरोखि जायफोर थाखानाय STफोर आरोखि दा बे आरोखि दा बेनि थाखाय ST बेफारि नोंथांमोना बुङो दा ST बेफारियाथ' बुंजाखागोन आरो बिथांनि जे राव फाव जेबादि माने बुंबाय थानाय आरो बे मालायखौ बिथाङा बेफारि बुङो जोंनि प्रमद बर' सारखौ बेफारि बुङो खिन्थु सानैनि गेजेराव जुदि रुजुनानै नायो होमबा नायदो एक्सुयेल बेफारिया सोर नङा होमबा प्रमद बर'नाव मा बेफारि दङ नागिरनानै नाय नोंथांमोनाथ' मिडियानि पार्सन जेन'बा नोङो प्रमद बर'आ मा बिजनेस दं गैया बेखौ नागिरजोब हाग्रामानाव मा बिजनेस दं गैया बेखौ नागिरजोब आसल बेफारिया सोर दाना नायदो हाग्रामानाथ' बुहुद बेफारि नै हाग्रामा महिलारि बिथांनि जे हिन्जाव मिसेस शिवली महिलारि बिथाङा जे नमिनेसन फाइल खालामनायाव जे मोनसे प्रपार्टि दाखिल खालामबाय बेवहायथ' जों गोबां माने प्रपार्टि नुबाय 129 crore सासे आइजोनाव 129 crore बेनिफ्राय बेवहाय थाबाय गारियानो गासै 32टा दा बिथाङा बबे समनिफ्राय खामायनानै बेबादि फैसा खामायनो हाखो बिथाङा बिजनेसाव खय बोसोर जाखो हाबनाया हाग्रामाजों हाबा जाफैनाया खय बोसोर जाखो हाबानि उननिफ्राय बिथाङा बिजनेसखौ माने मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय बेखिनि समावहाय बिथांनि आयआ बेसेबां जायो हाग्रामाया नोङो एसे BTCनि 17 बोसोर सिब हिसाबै बिनि बेथना बेसेबां नङा होमबा बे गासै जिनिसखौहाय जुदि नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जावनाव जे एथ' बुरजा प्रपार्टि दङ बेखौहाय जों खावलायगोन बेनि सायावहाय माने ED हाबनांगौ CBI इनकुवेरि जानांगौ इनकुवेरिखौ लुबैगोन नोंथांमोना इनकुवेरिखौ जों लुबैगोन आरो बिनि जोङो लिगेल प्रसेसखौ जों खालामगोन थारमाने हाग्रामा महिलारिनि हिन्जावा मालानिफ्राय बिजनेसाव हाबनाय बेसेबां कोटि थाखा केपिटेल लानानै बे बिजनेस इस्टाब्लिश खालामनाय आरो बिनिफ्राय बेनि माने मान्थलि बा इयारलि इनकामा बेसेबां जायो बिजनेसावथ' लाब लकसान थायोना जों मिथिनायाव थांनाय 5 बोसोरावहाय बिथाङा माने पावाराव गैयै समाव थांनाय जोंनि सरकारनि समावहाय पावाराव गैयै समावहाय माखासे बिजनेसफ्रा फ्लप जादों माने स्टाफनि पेमेन्टनि सेलारि होनो हायाखै जायनि थाखाय एइबारनि नैबे जे 100 crore जे इउथ्सफोरनो जे 2 लाख करि होनाय बेनिफ्राय गावनि माखासे बै जे माने इमप्लयिफोरनो होदों होननानै जों मिथिदों आरोखि दा बिनि एक्जेक्ट थयथ'खौ जों मोनगोन जों RTI मारिनानै दङ होनो हायाखै लेन्ड एन्ड रेभिनिउनि माबाया अलरेडि फैनानै दङ जों लायनो मोनथ'वाखै दा बेखौ जोङो जेब्लानाखि जोङो कमप्लिट बिथांमोननि जेनाखि खामानि मावनाय बेखौहाय अफिसियेलि जों RTI होनानै दिरुनजोबनानै जों रायजोफोरनि गेजेराव जों फोसावगोन आरोखि दा हाग्रामा महिलारि सारनि बे हिन्जावनि जे प्रपार्टिया बेखिनि समाव जे एथ'बां जाबाय बेखौ जोङो माने इनकुवेरिनि थाखाय जों डिमान्ड खालामगोन बेनिफ्राय बिनि हिसाब खिथाबखौ बिथाङा होनांगौ आरो बिथाङा हाबाया माला जाफैयामोन आं दहाय एसे सिगां बुंबाय बे माने फैग्रोमोनाथ' बिजनेस स्टार्ट खालामाखैना माखासे समथ' बे थादों बिनि उनावसो बिजनेस स्टार्ट खालामदों नङा होमबा दा बे हिसाबै बेखिनि समाव बेसे सम्पति जानांगौआ थामसा नङा बाहाय माखासे गलमाल दङ थारमाने बेवहाय एकदम बाहाय माखासे ब्लेक मानि हाबनानै दंथारो बेखौ जोङो इनकुवेरिनि थाखाय जोङो एकदम खामानि मावगोन आरोखि मोनसे बाथ्राखौ बुङो जे प्रमद बर'खौ नैबे बिटिसिखौ प्रमद बर'आ BJPनो फानबाय होननानै बाथ्राखौ बुंदों थारैनो बहा माब्ला फानखो नोंथांमोना माखौ फानखो बिटिसिनि प्रपार्टिखौ नोंथांमोना मा BJPनो फानखो थारैनो फानमारदों नामा आरो फानदोंब्ला बेसेबां रां मोनखो नोंथांमोना बियो उल्था जादों बिथांमोननि साननाया गावसोर जेखौ खालामदों बेखौनो जोंखौ खालामदों सानदों आरोखि दा थांनायनि जे 2020आव जे बिटिआरनि बिसायख'थि जादोंमोन दा बेवहाय जोङो 12थाल' सिट मोनदों नङा होमबा दा 12था सिटजोंथ' नों सरकार दानो हाया दा ओंखायनो जोङो UPPL BJP आरो GSPखौ लानानै जोङो सरकार दादों बिथांमोना 17था देरहादोंबाबो सरकार दानो हायाखै दा जोङो जुदिअ जोङो BJPनि सहाय लानानै जोङो दादों बे 5 बोसोरखौ जों कमप्लिट बिराद सुन्दर मोनसे जोङो सरकारजों सालायदों मोनसे कारापसन फ्रि मोनसे माने ट्रान्सपारेन्सि बहुतखिनि माने जोङो फ्लेगशिप स्किमफोर बानायनाय सिस्टेमेटिक जों सरकार सालायदों आरोखि दा बेखौ नायोब्ला
बिजेपिनो फानदों होनायनि बाहाय खुनु बाथ्रा गैया जोङो 12थाल' एमसिएलए देरहानानै बिजेपिनि सहाय लानानै जों बिजेपिनि जोङो क्षमताखौ बायदोंसो नामा नोंथांमोना जोङो बाहायदोंसै बिजेपिखौ बायदोंसो अब्ला नोंथांमोना जोङो बाहायदों आरोखि बिथांमोनखौ आरोखि बिजेपिखौ औ बिथांमोननो फाननायनि खोथाथ' बादो बिथांमोनखौ जों बाहायदोंसो थारमाने आरो बिथांमोननि सहाय लानानै जों बुहुत मोजां मोजां खामानि मावनो हादों दा नायदो फारसेथिङै दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा 28टा सिट मोनबाय सिगाङाव बिथाङा मा बुंदोंमोन हारसिं सोरखार बिजेपि हाथाव इउपिपिएल हाथाव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बुङाखैमोन होनबा दा बिथाङा बे भाषा बुंनानै मुसलमानफोरनि भटखौ बिथाङा 80-90% मोननानै सरकार दाबाय एबसुलुट मेजरिटि सरकार 28टा सिट जेराव 21टाल' नांगौ नङा होमबा 28टा सिट मोनसेयावबो बिथाङा मानो बिजेपिनि आथिं हमनानै एलायन्सआव सरकार दाखो मा प्रयजन दंमोन फानदों नामा बिथाङा अब्ला बिथाङा फाननायबो जाबाय फारसेथिं इउपिपिएलखौ बिराद गिदों गिनाय दं जोङो 7जनल' देरहानाय पार्टिखौ मानो एथ' गिखो आरो दा सासे थांबाय होमब्लाबो बिथांनाव गिनाय दङ दा जोंनाव 6जनल' दं होमबाबो बिराद गियो खारन गोजौ लेभेलावहाय बिथाङा मोनहास'जोबो थारमाने गिनांगौ दरखार 28टा माने दा 29 जन जाबाय नङा होमबा मानो गियो थांनाय बाराव जे 17टा मोननानै बे 12टाजों हायासैना आरो जोंनाव बिटिसिआव जाहैबाय मा एन्टि डिफेक्सन ल'आ खाथिया नङा होमबा बिनि थाखायनो बिथाङा गियो थारमाने बिथांनि जे 28टा देरहानाया बोरैबा भुलाव फैफ्लांदों एक्सिडेन्ट नामा एक्सिडेन्टेलि नङाबा गिनांगौ मा दङ नङा होमबा 28टा देरहानाया बिथाङा एक्सिडेन्टेलि फैनायसै दा नाय जों गेरेन्टि होगोन जोङो जुदियाव जों पावाराव गैया बिटिसिनि खुंथाय गोहोआव जों गैया अब्लाबो जोङो एइबारनि एमएलए इलेक्सनावहाय जों बिपिएफनि जों बांसिन जोङो एमएलए मोननो हागोन बे आरोखि जिहेते बिटिआर गोजोन गोरोबथा जाय गोरोबथाखौ मोनसे समाव बुंदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जागायजेननायाव बिथाङा बुंदोंमोन बिटिआर गोजोन गोरोबथाया मोनसे जोबोदनो मोनसे गोरोबथा जाय गोरोबथानि गेजेरजों बे समाव जुदि बेखौ मावफुङोब्ला सेपारेट स्टेट जागोन होननानै बाथ्राखौ बुंदोंमोन आलादा रायजो बड'लेण्डआनो जाफुंगोन बा जानायनि मोनसे लामा बेनो जुदि मावफुङोब्ला दा बेनि उनाव बिथाङा बाथ्राखौ सोलायबाय सोलायखांनायनि उनाव बिटिआर गोजोन गोरोबथाया दावदै गला होननानै बिथाङा बाथ्राखौ बुंबाय जिहेतु बे सरासनस्रा सुबुंफोरा बे बाथ्राखौ मिथिगौ बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिथाङा जोबोदनो मोनसे गाहायाव खालामबाय आरो बेराफारसेथिं पावाराव नैबे समाव फैनाय लोगो लोगो जों नुनो मोन्दों बिथांखौ बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिथां बरायनायखौ नुनो मोन्दों जाहोना मा थारमाने हाग्रामा महिलारिया माने 17 बोसोर सिगाङावबो सालायबाय जोंनि बिटिसिनि चिफ हिसाबै बेनि उनावहाय 5 बोसोरखौ बिथाङा मोनासै आरो फिन फैफिनबावबाय बिथाङा माने हाइस्ट लेभेलनि पस्टआवहाय दङ आरोखि दा बेबादि पस्टआव थानाय मानसिफोरा एसे सानै हयै बाथ्राफोरखौ बुंनांगौ उन सिगां साननानै बुंनांगौ आरोखि नङाबा जोंहा बिटिसिनि गासै रायजो राजाफोरनि मान सनमाननि बाथ्रा थायो दा बिथाङा थगायनो लाजिया थगायनायावहाय एकदम 1 नाम्बार आरोखि बेनिखायनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिथांखौहाय थगायनायाव हाग्रामा महिलारिया एमए पासबो होननानै बुंबाय खोथाया सैथो नङा होमबा बिथाङा बिटिआर एकर्डखौ लानानै खनबेसे स्टेटमेन्टखौ सोलायबाय थादों बेखौथ' जों नुबायना सिगाङाव बिथाङा गावनो बिटिसिनि चिफ हिसाबै साखि हिसाबै सहि होनो मोनबाय नङा होमबा दा बिनि उनाव बिथांनाव मिडिया सोंबाय बेथ' बिराद मोजां एकर्ड जेखिनि दफाफोर दङ बेखौ मावफुंजोबबानो बेनो अट'मेटिक सेपारेट स्टेट जायो बुंथारदों बिथाङा बिनि उनावहाय सप्ता खनसेनि उनाव गावसिनि दोलोआव सावरायबाय बेखौ जुदि मोजां बुङोब्लाथ' गावस्रा राजनिति भाबै खहा जागोन बिटिआर एकर्डआ जेबो गैया दावदै गलासो बुंनानै बुंफिनलायबाय नङा होमबा आरो बिनि उनावहाय बिथाङा बेखौनो लानानै नोङो 5 बोसोर राजनिति गेलेबाय थाबाय जेबो गैया जेबो गैया जेबो गैया लेखा सादआव सहि होनायल' बड'लेण्डखौ फाननानै फैदों होनना बुंबाय दा लास्टआव बिथाङा बे इस्युखौनो लानानै आरो माखासे माने बिजेपिनि एगेन्स्टै इउपिपिएलनि एगेन्स्टै बुंनानै मुसलमानफोरनि भटखौ बारा लानानै दा पावाराव फैफिनबाय आरो दानिया सोलायफैलायबायना जे माने बिटिआर एकर्डखौ बिथाङा
मावफुंगोन ना मावफुङा होनना सोंदोंमोन मिडिया पार्सना नोंथाङाथ' दा पावाराव फैबाय अब्ला बुंबाय जाय बिथांमोना सिगनेटरि बिथांमोनानो माबा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि खामानिखौ मावथों आंहा बिटिसि सुक्ति खालामदों आं बिटिसि सुक्तिनि जे दफाफोर थालांनाय दं बेखौ आं मावगोन बिटिआर एकर्डनि मावफुंनाया जाय सुक्तिखारिफोर बिथांमोननि आं बेखौ मावा होननानै बुंथारदों खिन्थु नुलायबाय फैखांनायनि उनावहाय बिटिआर एकर्ड डेखौ फालिलायबाय आरो दा नुबाय जेसेबां माने फिथा हादों जेसेबां माने फाउन्डेसन गायसनदों बेनि 80%आनो बिटिआर एकर्डजों फैनाय माखासे माने इनफ्रास्ट्राक्चार आरोखि बेफोरो आरोखि जेरै नोङो रेलवे कच फेक्टरिनि बाथ्रा नङा होमबा नोङो भुटानावहाय नोङो गेलेफुसिम नोङो रेलवे ट्रेक थांनायनि बाथ्रा आरो बेनिफ्राय नोङो बहुद जायगायावहाय हरै जेराव जेराव बिथाङा माने फाउन्डेसन गायसनदों आरोखि बेफोरो गासैबो बे बिटिआर दफानि मोनफा मोनफा बाहागो आरोखि दा बेखौ आरोखि दा 1500 कौटि फैनांगौनि बाथ्रा नङा होमबा जेसेबां बिथाङा जेराव जेराव प्रजेक्ट गिदिर गिदिर हमदों 30 कौटि 35 बे 1500 कौटिनिनो बिसोर मोनसे बाहागो आरोखि दा ओंखायनो नुबाय बिटिआर एकर्डखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामाबा बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्टनि जे खामानियानो जाया आरोखि दा बेनि थाखायनो बिथाङा आरो बेखौ सोलायफिनलायबाय दा ओंखायनो बिथाङा लाजिनो रोङै सासे नेता आरोखि उन सिगां बिथाङा साना बेनि थाखायनो जोङो बिटिआर बासि हिसाबै बा बिटिसि बासि हिसाबै एखमबा लाजिनाय मोनो आरोखि जोंनि जे हेड जायनाखि गार्जेन 35 लाख जे जनसाधारननि सासे हेड बिथाङा एसे सानै हयै बाथ्राखौ बुङोबा मोजां जायो आरोखि जिहेतु मोनसे बाथ्राखौ मख'नांगोन जे बे समाव जों नुनो मोनदों बिटिसि ओनसोलाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांमोना जेब्ला बिसायख'थि फोसावदोंमोन अब्ला बिथांमोना मेनिफेस्ट'आव मोनबा गेरेन्टिनि बाथ्राखौ मख'दोंमोन दा बे मोनबा गेरेन्टिनि गेजेराव जोङो मोनसे गेरेन्टि जायखौ जोङो मा होनना बुंगोन सरासनस्रायै लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि मोनसे रादाय दंमोन बे रादायखौ बिथांमोना होफुंबाय होननानै बाथ्राखौ मख'दों आरो हयथ' बिटिसिनि खुंथाया बावैसो सानसेखौ गुबुन गुबुन जायगायाव होनायनि मोनसे दिन्थिफुंनायखौ नुनो मोनदों थारैनो नोंथाङा सासे लाइमोन दैदेनगिरि बिटिसिनि नैबे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि लाइमोन दैदेनगिरि बे समाव नोंथाङा गोबां लाइमोनफोरजोंनो थांनानै नोंथाङा सावरायदों बिथांमोनजों लोगो हमदों नोंथाङा लोगो हमनानै बिथांमोननिफ्राय माबायदि रिजाल्टखौ मोनदों थारैनो जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरा मोनफुंगोन ना मोनफुङा बे नैबे 2 लाख रांखौ बिथांमोना 2 लाख रांखौ डेम' चेक होनायखौ जोङो बिथांमोननि माखासे प्रग्रामफ्राव सरकारि प्रग्रामफ्राव जों नुदों आरोखि दा ससियेल मिडियायाव जों मोनदों माखासे पर्टेल निउसावनो जा बा माखासे बिदिनो अभारफन गावजों गाव एसे थरख' जाहरलायनाय माखासे माने सोरनिबा एकाउन्टाव जों मोनदों जे 2 लाख रांखौ बिथांमोना मोजां रोखोमनि रानफुंनो हायाखै खुनु ट्रान्सपारेन्सि गैया माबादि केटेगरिनो होनांगौ सोरनो होनांगौ बेनि खुनु माने गाइडलाइन्स गैया आरोखि दा बाहाय माखासे नटिफिकेसन नांगौ बेनिबो जे सरकारनिफ्राय बेबो गैया बेवहाय बिथांमोना होनदों जायफ्रा स्किल सिगाङावथ' इयुथ्सफोरनो होगोन होनदोंमोन सानैसो बिथांमोननि माखासे मानसिफोर दङ आरोखि जायफ्रा सरकारि दायथ' गैया होमब्लाबो गावसोरनो हिर' बिथांमोना दुगा बांसावो आरोखि बेसेबां राइट्स दङ बेवहायदि बिथांमोना बुंबाय थानायखौ नुनो मोनो जे सरकारनि खायसे साख्रिनिखौ बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों स्किमनि बाथ्राखौ बिथांमोना बुङो बेसेबां थारैनो सासे बिपिएफनि दैदेनगिरिया बा इउपिपि हमनानै ला बेवहाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बा बिपिएमनि दैदेनगिरिफोरा सरकारि फुन्जिखौ माबोरै दांनो मोनो बिथांमोनाबो जादोंमोन नामा बिदि जोंनि दिनाव बिदि गैया माने बिथांमोनहा रायजो राजाजों होसोजागोना बारा गैला होसोजागोन बिसोरो बिथांमोनहा माने इएमफोरनाव सोरनावबा माने एमसिएलएफोरनाव लिस्टखौ गावसोरसो बिहरो गावसोरसो सेलेक्सन खालामो सोर 3 दंना बिसिनि नामखौथ' बुङाबाबो बुजिखायो नङा होमबा 3 बिसोर बिराद माने दा नाम लानो गियो नामा नोंथाङा नाम लानो गिया डाइरेक्ट आं बुंनो हायो खिन्थु आं लाजिदों आरोखि बिथांमोननि नामखौ लानो आरोखि लासिंसिं बिथांमोननि खामानिफ्रा गावसोरनो सरबा मिथिबायना
ओरैबादि देखायबाय माने बिथांमोनहा माने पावार मोनफेरैनो मोननाय जोङो बे समावनो होख्लायखानांगौ होननाय साइसनि जाबाय आरोखि बिक्रम कास्टम प्रहलाद नङा होमबा बिथांमोनहा आं नामखौनो लानो लाजिदोंमोन नोंथाङा बुंनायखाय आङो बुंबाय दा माने बिथांमोनहा खिन्थु नै दाथ' नोङो 5-6 मासल' जादोंना बोसोरसेनि उनाव नायदो बिथांमोना होसोजायोना होसोजाया आं गेरेन्टि होनो हायो सरकार सालायनाया बिदि नङाथ' नङा होमबा बिथांमोनहा सरकारनि आसनिखौ गावसोर लिस्ट बानाय गावसोर माबा खालामनो सोर बिसोरलाय नङा होमबा दा ट्रान्सपारेन्सि होदों बिथांमोना जोंथ' आरटि मारिनानै दं नै लिस्टआ जों मोनबाथाय जों रायजोफोरनाव जों बांसावजोबसै ओंखायनो दा जोङो कार रेलि बानायबाय अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम इउथ हिसाबै इउथ इउपिपिएलनिफ्राय बेनि उनावहाय जोङो गसाइगावनिफ्राय जोङो अदालगुरिसिम चलो बिटिसि पाल्टाय सासा सासि बारि जाय बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो मुसलमान गामि रेलि खालामनानै लामा सामा जों लोगो हमलांबाय हाथाय बाजारजों लोगो हमलांबाय जों सोंलांबाय 2 लाख थाखाखौ सोरबा इउथ नोंसोरनि गेजेराव सोरबा मोनदों नामा रावबो सासेबो खोन्थानो हाया बिकलांगफोरनि थाखाय होनायखौ सोरबा मोनदों नामा सासेबो जों लोगो मोनाखै सेनियर स्टुडेन्टफोरनि थाखाय होदों 10,000 बेखौ रावबो गैया सेल्फ हेल्प ग्रुपआव जोङो सोंलांदों रावबो गैया बिथांमोनहा 2-3सो मानसिनो डेम' चेक होनानै बेखौनो जों होबाय बुंगासिनो दङ आरोखि आरो बेजोंनो मोनसे मोनगोन होननानै आसा खालामनानै मानसिफोरखौ बोनो सेस्था खालामदों आरोखि दा बिथांमोननि जे 2 लाखनि बाथ्राया बिथांमोनखौ जोङो नैबे जेब्लानाखि आरटिआइ होनायनिफ्राय जों लिस्टखौ क्लियार मोनगोन होमबा जोङो माखासे बाथ्राखौ जों क्लियारै बुंनो हाबावगोन खिन्थु ससियेल मिडियायाव जों नुदों सोरनोबा 2 लाख हरनानै 1.5 लाख लाबोफिननाय दङ सासे हिनजावसानो नोङो 2 लाख हरनानै 1,90,000 लाबोफिननानै 10,000ल' मोननाय दङ जों बे ससियेल मिडियायावहाय रेकर्डिं जों खोनानाय बाथ्रा गावजों गाव थरख' जाहरलायनाय दा बेफोरखौथ' बानायदों होनगोन नामा बिसोरो इडिट खालामदों होनगोन नामा बिसोरो खोथाथ' जाथारदों गावसोरथ' क्लियार आरो नै मैयाना दाखालि आं नुदों बिक्रम दैमारि बिथाङा खमा बिदों हाग्रामा महिलारिया बुंदोंनो थां नोंसोर रायजोफोरनि सिगाङावहाय खमा बिजाय नोंसिनि खामानिया माखासे भुल जादों खामानिया मावबाथ' भुल जायो नालाय नैबे 2 लाख थाखाखौ जाय बिथांमोननो होदोंमोन बियो नांगौ मानसिनो होआखै सोरनिबा न'खरावनो 4-5 मानसि मोननाय दङ बे सैथो बाथ्रा बेखौ बिक्रम दैमारिया सिखार जाबाय बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया जोंखौ थिनदों होनबाय जोङो दा ओंखायनो ओरै खमा बिनो फैदों होनना मोनसे मिटिङाव बिथाङा लेक्सार हैनायखौ आं नुदों बे आरोखि थारैनो नंगौ बिथांमोना मोजां रोखोमनि राननो हायाखै दा बे आरोखि ओंखायनो बिथांमोनहा बोसोरसे 1.5 बोसोरनि उनावहाय रायजो राजाफोरजों होसोजागोन इउथफोरजों होसोजागोन बेबादि एथ' दुगा बिथांमोनहा माने सरकारनि स्किमखौ लानानै रायजोफोरनि गेजेरावहाय अपप्रचार खालामनो नाङा आरोखि मोनसे प्रल'बन देखायनो नाङा आरोखि सिस्टेमेटिक रान जा फैयो बेखौ नटिफिकेसन हो सिस्टेमेटिक रान आरोखि आरो बे सरकारनि दायथ' बिथांमोननि दायथ' नङा बियो बे समाव मोनसे अजद खालामदों एबा रायजो राजाफोरा लाइमोनफोरा जोंनियावबो गोबां फन कल खालामनानै बाथ्राखौ मख'यो एबा बुङो जे बे समाव 2 लाख रांखौ माबायदि मोनो सिस्टेमा बोरैहाय बेखौ एप्लाइ खालामो माबायदि बेनि क्राइटेरिया मा बोरैहाय मोननो हायो आरो बेखौ बबेहाय एप्लाइ खालामनाय जायो माबायदि मोनो होननानै मोनसे सोंलु खालामहरो जोंनावबो गोबां बाथ्राखौ बुंहरो थारैनो बेखौ मोननो थाखाय एबा बिटिसिनि जाय लाइमोनफोर जिहेथु गोबां लाइमोनफोर दं जाय लाइमोनफोरा स्किल जाय रोंगौथि गोनां जाय माने इलिजिबल दा बिथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय माबायदि खालामनो गोनां जायो बा नोंथांमोना बेनि प्रसेसखौ मिथियो नामा बेनिथ' जेबो नटिफिकेसन गैया जेबो गैया दा बेनोथ' थारमाने बेखौनो जों बुंबाय थादों आरोखि बिथांमोना खुनु ट्रान्सपारेन्सि गैया एप्लाइ खालामनायनि खुनु माने सिस्टेम खालामाखै माने बिथाङा सिगाङावबो 17 बोसोराव सिस्टेमजों खारखायाखै खिन्थु एबार थांनाय 5 बोसोराव जों जे सिस्टेम खालामनानै गारबोदोंमोन सोलोंनांसिगौमोन दा फल' खालामनांसिगौमोन दाबो माने नैबे 2 लाख थाखाखौ मा क्राइटेरियानो मोनगोन ओमफ्राय बेखौ बहा एप्लाइ खालामनांगौ बेनिबो जेबो गैखाया दा ओंखायनो बे खुनु सिस्टेम गैयै सरकार सरकाराव गैयै बिबान गैयै मानसिफ्रा दायथ' गैयै मानसिफ्रा नोङो सेलेक्सन बानायनानै नोङो स्किम होनाय बेफोर माबा नङा आरोखि आरो बे गुड गभर्नेन्सनि बे माबा नङा आरोखि आरो गुड गभर्नेन्सआ माखौ होनो बिथांमोना बुजिया
ओंखायनो सिस्टेमजों खारा आरोखि दा उननि समफोरावहाय जोङो माखासे डिटेल्स तथ्यखौ लानानै बिथांमोननि सायाव जोङो आरो बुंबावगोन खिन्थु जोङो जेखौ नुबाय थादों जेखौ खोनाबाय थादों गावजों गाव दावराव दावसि जालायबाय थानायाव जे मोन्दों ससियेल मिडियायाव जे मोन्दों आरो जोङो प्रेक्टिकेलि जों जे गसाइगावनिफ्राय जों अदालगुरिसिमाव जे माबादों खुनु मुसलमान इयुथनो बिथांमोनहा गैया खुनु बर' इयुथ जोङो लोगो मोनाखै नोङो खालि जे सोरबा BCDC चेयारमेननि सोरबा प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनि बिदि मोनलाय बेबादि गावजों गाव एसे बादा बादि जानाय थरख' जाहरलायनायखौ जों खोनाबाय थादों आरोखि रानना जानायनि स्किम नङा बेयो बिथांमोननि थाखाय नैलाख राङा जिहुते लाइमोनफोरा मोनाखै BTC नि लाइमोनफोरा मोनाखै जाय बेकार लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरा दिनैसिम मोननो थाङाखै जुदि बेखौ मोननोबा BPF आव जइन जानांगोन नामा बेथ' सैथो बाथ्रा बे सैथो बाथ्रा आरो दा बेखौ लानानै बिथांमोनहा जइन खालामबाय थादों नोंनो एइबारावहाय 2 लाखनिखौहाय जों होसिगोन नों पार्टियाव जइन जाफैदो माने BPF नि पार्टि फान्ड बादिसो बाहायदों बेखौ बिथांमोना BPF पार्टिनि पार्टि फान्ड BPF आव हाबबासो बेखौ मोनो एइबाराव नोंनो होनसै नों BPF आव जइन जाफैदो होननानै आरोखि खिन्थु होनो हाया बिथांमोना खारन जों सानबाय 100 कौटिखौहाय जुदि बोसोरै जुदि रानोब्ला 2 लाखजों रानोब्ला बेखौहाय 5000 जननो बोसोराव होनो हायो 5000 जनखौ जोङो 420टा BCDC जों रानोबा मोनसे BCDC आव 11 जनल' होनो हायो सोर साबसे लाइमोननो होनो हागोन आरो बेखौथ' लाइमोना मोना जाय प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिसोरसो मोनो जाय बिनि जाथि बंस बिसोरसो मोनो जाय BCDC चेयारमेन बिसोरनो लायो बिदिसो बे आरोखि दा बे जाहैबाय मा बियो सरकारनि आसनि बादि जायाखै बे BPF नि पार्टि फान्डनिफ्राय होनाय बादि जागोन आरोखि बियो आरोखि बेखौ बिथांमोना पियरलि सरकारनि आसनिखौ रायजो राजानो होनाय बेबादि जानाय नङा आरो बेखौ सरकारनि दोहोनखौहाय बिथांमोना गावजों गाव राननानै जानाय बेनि सारा दस्रा जेबो गैया आरोखि बेजों जेबो सासेबो मोनसेबो बे 2 लाख थाखाजों माबा मोनसे मावनानै जाना बेबादिखौ जों सासेबो नुनाय नङा खोनानो मोनदों बे जाखिनि फैसा बा जाखिनि रांखावरि होदों 2 लाख करै बेखौ मोनसे लन सिस्टेमाव होनाय जादों होननानै खोनानो मोनदों जिहुते 50% लन होनानै बाथ्राखौ मख'दों दा बे खेत्रआव मा जागोन जाय नोंथाङा एसे आगोलाव बुंदों सोरबा ओरैनो 10,000ल' मोनदों 1,90,000खौ माने बिथांमोना बेग लादों 150 लाखखौ बिथांमोना बेग लादों अब्ला बे लन जायोब्ला माबायदि जागोन बै जायबा माने मुं होनानै दोनदों जाय डकुमेन्टस होदों बैफोर लाइमोनफोरा बेसेबां जेंनायाव गोलैनो गोनां जागोन दा बेखौ लन होनला बे जाहैबाय ओरैबादिसो आरोखि बेयो माने बेयो जाख्ल'नाय होनो आरोखि बेखौ बे लन नङा एक्सुवेलि थारमाने हमनानै लादो नोंथांनो होबाय जेनेबा 2 लाख होनग्रोखागोन सिगाङावहाय नोंथांनि नामाव लानोसै नोङो स्किमखौ सोनोसै ओमफ्राय 1,50,000खौ जोंनो हरफिननांगौ नों 50,000खौ लादो बेबायदि आरोखि माने बेखौ ओरैनो बिया बिसोरो दा इलेक्सन खाथि नालाय जोङो एसे पार्टि सालायनो जोंनो पार्टि फान्ड नांगौ दा ओंखायनो नोंनि नामाव बख'नायखाय नों 50,000 जादो जोंनो 1.5 लाखखौ हरफिननांगौ बे आरोखि बे जाहैबाय जाख्ल'नाय आरोखि बिथांमोननि ओमफ्राय सोरनोबा बिदिनो एसे मानसिफोरखौ नायै खालामगोन सोरबा एसे जाम्बि दबबा सोरबा एसे जाम्बा दबबा नों 10,000 मोननायाव मोननाय मिथिबाय गरिब मानसिफोरा एकदमबारे एसे जाम्बा जाम्बि मानसिफोरा 10,000आबो बिराद गिदिर बिथांमोननि थाखाय दा ओंखायनो बैसोरखौ बुंसै नोंनि नामाव 2 लाखखौ सोनसै जोंनो ओरै नांगौ ओंखायनो नोङो 10,000 लाखिगोन नोंनि नामाव बख'नायनि थाखाय नोङो 10,000 मोनगोन बेनिफ्राय नोङो 1,90,000खौ जोंनो हरफिननांगौ बेबादि खालामो बे जाहैबाय फोरमान मोनदों नामा नोंथांमोना बिदि जानाय एकदम जोङो कल रेकर्ड खोनाथारबाय सासे हिनजावा बिराद थरख' जाहरदों कल रेकर्ड खोनाथारबाय जोङो आरो नैबे 1.5 लाखनिखौबो जों कल रेकर्डखौ खोनाथारबाय बेबायदि आरोखि दा बे जिनिसखौ जोङो रायजो राजाफ्रा गासैबो बेखौ मिथिजोबखासिगौ आं बुङाबाबो आरोखि नोङो कल रेकर्डआथ' दुनियायाव नों गोसारदों बे आरोखि जिहुते नोंथाङा मख'दों जे BPF राजखान्थि हान्जाया 2 लाखनि मोनसे रायजो राजाफोरनो रादाय होनानै एबा बै लाइमोनफोरनो रादाय होनानै जे 2 लाखखौ नोंथांमोननो होगोन बे समाव BPF आव जइन जाहोनानै बिथांमोना बाथ्राखौ मख'दों बा बिथांमोना मोनसे लुप दिन्थिनानै बै लाइमोनफोरखौ बोगासिनो दं UPPLआ मा खालामनानै दं बे समाव बेखौ होबथानो थाखाय नोंथांमोना मा राहा लागोन जिहुते 2 लाखनि मोनसे रादाय होनानै बै लाइमोनफोरखौ लाबोयोब्ला UPPLनि फारसे मा थागोन जोङो बेखौ रियेल बाथ्राखौ जोङो फोसावदों
2 लाख रांखौ साबेसे मानसिनो होनो हायो बिसिडिसि मोनसेयावहाय कयजन बिपिएफनि वार्कारफोर दङ दा बेखौ नोंथांखौ जे लांनानै जे थगायहैगोन बे जिनिसखौ जों क्लियार बुंदों आरो बे 2 लाख रांखौ मोननो थाखायबा माबादि मानसिया मोनगोन 5 बोसोराव जाय माने बिपिएफआव थानानै खामानि मावबाय थादों बिथांमोनल'सो मोनगोन नङा होमबा मोनसे बिसिडिसियावहाय जुदि बोसोरसेयाव 11 जन 11 जननो होयोब्ला 5 बोसोराव बेसेबां जायो 55 जन मानसिया मोनगोन नङा होमबा मोनसे बिसिडिसियावथ' बिपिएफनि वार्काराथ' नोङो 100 जननि बारा दंना बोरै मोनहैगोन आरो दा नोंनो क्राइटेरिया नांगौ सोरबा स्किल माने माबा सार्टिफिकेट नांगौ सोरबाया मानिबा वेल्डिंनि सार्टिफिकेट सोरबा फिटारनि सार्टिफिकेट सोरबा दखान होनाय सार्टिफिकेट नङा होमबा बेबादिया सोर साबसेया दङ आरो नैबे ओइबारनि खनसे होगासेयावहाय बिथांमोना सार्टिफिकेट गोनांनो होदोंना होआखै बेखौ जों एबाराव मोनसिगोन जों मोनसिगोन बे लिस्टआ नैबे कयदिननि उनाव जों मोनसिगोन आरोखि डाटा जोङो एखे डाटाबेस जोङो फोसावगोन थारमाने डाटाबेस फोसावगोन जों कमप्लिट जोङो आरटिआइ होनानै बिथांमोना बहा बेसेबां खरस खालामदों बेसेबां रेट होदों माबादि खामानि मावदों जों बेखौ रायजोफोरनि गेजेरावहाय फुरा जों फोसाव होबाय थागोन आरोखि जिहेतु मोनसे बाथ्राखौ मख'दों जे प्रमद बर' बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावनो मावाखै आरो मावलाङाखै होननानै 5 बोसोराव बिथाङा मावलांनो हायाखै होननानै बाथ्राखौ मख'दों जों जिहेतु बा बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव 2 लाख रांखौ होबाय होननानै बिथांमोना बाथ्राखौ बुंदों 10,000 रांखौ होदों बिथांमोना गुबुन लाइमोनफोरनो बे समाव फसंथान होनो थाखाय थियारि होननानै बिथांमोना बुंदों जेरै खोथा होदों थिग बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि हान्जाया मावबाय होननानै बाथ्रा बुंदों प्रमद बर'नि समाव थारैनो लाइमोनफोरनि थाखाय मावगोन ना मावमाराखैमोन बे बाथ्राखौ बिथांमोनहा बारा बुजिया थारमाने लाइमोनफोरनि डेभेलपमेन्टआ माबोरै जायो सासे लाइमोन हिसाबै गावखौ गसंथानोबा मा खालामोब्ला मा सुबिदा होयोबा सासे लाइमोना गावनि आथिङाव गाव गसंथानो हायो बेखौ बिथांमोना बुजिया आरोखि बिथांमोना खालि थाखानि लबल'सो देखायनो रोंगौ खिन्थु सासे लाइमोना गावनि आथिङाव मारै फसंनो हायो दा बेनि गोबां जोंहा मिशन जों लादोंमोन आरो मिशन सोदोबखौनो बिथांमोना बोखारजोब्बाय मिशन थानांगौ नोङो सासे मानसिया दिनै माबा मोनसे मावोबा गाबोननो लाखपति जानाय खुनु मोनसे जिनिस गैया नङा होमबा मोनसे सरकारा दिनै माबा मोनसे मावोबा गाबोननो बिराद डेभेलप जागोन बे नङा मोनफ्रोमबो मोनसे टाइम पिरियड थायो आरोखि नोङो मोनसे एलआइसि दिनै खुलियोबा गाबोननो मेचियर जाना बिनि मेचिउरिटिया खमबाबो 5 बोसोर 10 बोसोर नङा होमबा फांसे बिफां गायोबा दिनै गायनाया गाबोननो फिथाइ थायाना थायोसे नोङो दिनैहाय मोनसे दखान होयोबा बे दखाना गाबोननो बिराद लाख थाखा फैयाना मोनसे टाइम थायो आरोखि दा बे जिनिसखौ ओंखायनो जोंनि प्रमद बर' सारनि जे आसनिफोर जे मिशन आरो भिजन बे एसे आलादा जोंनि प्रमद बर' सारनि मिशनजों जुदि जोङो आवगायोब्ला नेक्स्ट 5-10 बोसोरनि उनावहाय जोंनि परिबेसा एसे आलादा जागौमोन आरोखि दा खाफाल गाज्रि थांनाय बाराव एसे भुल जाबाय दा बेवहाय लाइमोनफोरनि गोबां माने आसनिफोर जों लादोंमोन गेरेन्टि जोंनाव बिदि जों नाम होआ थारमाने बिथांमोना गेरेन्टिनो बे गेरेन्टि जायो नामा गेरेन्टि होनाय नामाथ' बे एकदमबारे बे खाब जायाखै आरोखि बे फैसाखौ होनायाव जे गेरेन्टि होनांगौ मा दरखार दङ नङा होमबा बे लाइमोनफोरनो माने 100 कोटि बोसोराव होगोन होननाय बाथ्राखौ होनो थाखाय गेरेन्टि सोदोब बाहायलायनाङाथ' मानो गेरेन्टि होलायनांगौ जाखो जों बिदि होनालासेनो गोबां मोजां आसनि नोङो स्किल डेभेलपमेन्टआवहाय बिराद प्रायरिटि होदों बुहुत मानसिखौ स्किल डेभेलपमेन्ट होदों दा बेनिफ्राय जोंना नैबे माबा आइएसपिएल जों फाथिदों आइएसपिएलनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरा फुटबलाव माने जावरिखांदों फुटबल गेलेनाय लोगो लोगो नोङो नोंनि देहानि माबाफ्रा मोजां थायो नङा होमबा बेनिफ्राय बेमार आजारनिफ्राय जोङो रैखा मोनो जोङो साख्रि बाख्रि मोननायनि नोङो फिटनेस फैयो नङा होमबा मिलिटारि पुलिसफ्रावहाय आरो बिदिनो जों फुटबल गेलेनानै जोङो मोजां जुदि साक्सेसफुल प्लेयार जायोबा जों गोबां रां खामायनो हायो बे मोनसे आसनि आरोखि दा बेनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय फुटबलनि मोनसे दौ फैदों बेखौ लाबोदों बिनि उनावहाय सन्टस ट्रफि लाबोबाय बिनि उनावहाय नोङो दुरान्ड काप 3 टाइम्सनि थाखाय लाबोबाय नङा होमबा बिनि गेजेरजों सारा बिटिआर ओनसोलाव मोनसे फुटबलनि मोनसे हाब फुटबलनि मोनसे दौ फैबाय आरोखि दा जों बयबो खेला दुलायाव गोसो नरेन्द्र मदियाबो बेखौ लानानै बा हादरनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ बुंनायखौ नुनो मोन्दों बेथ' माबानि खोथा जोंनि बिटिसिनि बे माबा बियो माने बड'लेण्ड सेम काप बड'लेण्ड सेम कापखौहाय बिथाङा ओरैबायदि बाख्नायदों जे मोनसे ट्रान्सफरमेसना रियेलि जाबाय
बिटिआरनि इयुथ्सफोरखौ मोजां खामानियाव प्रमद बर'आ बाहायदों आरो बिटिआरनि जे इयुथ्सफ्रा मोजां मोनसे डिरेक्सनाव थांगासिनो दङ दा बेखौ बिथांमोना आरो जाबाव जाहाथे गोसो दुङो जाहाथे उत्साह जायो बे लाइनाव आरोबाव लाइमोनफ्रा जाहाथे इन्ट्रेस्ट लानानै आरोबाव जाहाथे आवगायलाङो गावनि जिबनखौ खेला दुला गेलेनानै साख्रि बाख्रि मोननाय बा गाज्रि खामानि जौ जुवा ड्राग्स बायदिसिनानिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बेखौ जोंखौहाय माने गोसोखौहाय एसे आरोबाव बिथाङा दुंगा होनो थाखाय मोनसे ओरैबायदि बाख्नायनानै खोथा बुंबाय जे बिटिआर ओनसोलनि प्रमद बर'नि दैदेननायावहाय बिटिआर ओनसोलाव ओरै लाइमोनफ्रा सिगाङाव जामोन बिनिफ्राय दा खेलायाव ओरै बाहागो लादों बिराद बाख्नायनानै बुंदों नङा होमबा दा बेफोरो जोंनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट आरोखि दा बेनिफ्राय सुपार 50 मिशन बड'फा सुपार 50 मिशन बड'फा सुपार 50 मिशननि दारै जोङो दिनैसिमहालागै सिभिल सार्भेन्ट अफिसार हिसाबै एसएस अफिसार 12 जन जों मोननो हाबाय 4 बोसोराव औ डक्टर जों 20 जन मोननो हाबाय सुपार 50 आवहाय जाय बिथांमोनहा नीट होनो थाखाय एन्ट्रेन्स पास जानानै बेवहाय नोङो कचिंआव थांदों बिथांमोन जोङो 4 बोसोराव जोङो 20 जन डक्टर जों बानायनो हाबाय 4 बोसोराव आरो बेनिफ्राय इन्जिनियार जोङो 110 जन इन्जिनियारावहाय 4 बोसोराव बिदि खालामनो हानाया थामसा नङाना आरो माखासेथ' इन्डिभिजुवेल गावबा गावनि केपासिटि थांबाय खिन्थु नैबे बड'फा सुपार 50 नि दारै जोङो 12 जना माने सिभिल सार्भेन्ट ओमफ्राय 20 जना डक्टर आरो 110 जन जोङो इन्जिनियार जों मोननो हाबाय दा बेबादिनो जुदि बोसोराव जुदि 10 जन 20 जन बिदि बारायलांबाय थायोबा 5-10 बोसोरनि उनाव जोंनाव बेसेबां अफिसार ओंखारगोन बेसेबां इन्जिनियार ओंखारगोन नङा होमबा बे जाहैबाय जोंनि नेक्स्ट मोनसे बिकसित भारत माने 2047 आवहाय भारतआ स्वाधीनतानिफ्राय जेब्ला 100 बोसोर फुरा जागोन अब्ला भारतबर्षखौ मोनसे डेभेलप कान्ट्रि होननानै आमेरिकाफोर बादि डेभेलप कान्ट्रि गायसननो मोनसे भारत सरकारा मोनसे माने मिशन लादों आरोखि दा बे मिशनसिमावहाय जाहाथे जोंनि बड'लेण्डआबो 2047 समसिमावहाय जोङो फुरा माने सेपारेट स्टेट जोङो मोनसे डेभेलप बड'लेण्ड गेरेमसा हारि दानायनि जाहाथे बै जाफुंहैयो भारतबर्षआव जुदि नोङो बै समाव डेभेलप कान्ट्रि जाहैनांगौबा जोंनि बड'लेण्डआ गोग्लैसोनानै थाबाथ' जानाय नङाना बिनि मोनसे अंशदार हिसाबै जोंबो मोनसे डेभेलप जानांगोन ना बे मोनसे संकल्पजों नैबे जोंना बड'फा सुपार 50 मिशनखौ जों लादों आरोखि दा बेजोंहाय जोङो बोसोरै जोङो अफिसार मोननो हाबाय थादों डक्टर मोननो हाबाय थादों इन्जिनियार मोननो हाबाय थादों बे जाहैबाय प्रमद बर'नि खामानि आरो हाग्रामानि खामानिखौथ' नुखाबाय एसे फैसा होनायखौनो गेरेन्टि नाम दोनबाय नङा होमबा मानो गेरेन्टि नांलायगौ बेखौलाय जेखिनि बाजेट दं बोसोरै हमना होबानो जाबाय मिशना गैयाबा नोङो बिजना गैयाबा बोरै जागोन मिशन सोदोबखौनो दाननानै होजोबबाय मिथिबायना मिशनयानो भारत सरकारा गोबां माने मिशन मदाव खामानि मावो एनआरएसएम टेनआरएसएम नङा होमबा नोङो आरो नोङो बै समाव टिएलसि मोन टटेल लेटारेरि केम्पेइनमोन नङा होमबा बिनि उनाव सर्व शिक्षा अभियान जादों बिसोर मोनसे मिशन आरोखि दा बेबायदि आसाम सरकाराबो गोबां मिशन दङ नङा होमबा दा मिशन लानानै सरकारफ्रा खामानि मावो जोंना जाहैबाय हाग्रामानि सरकारा मिशन होनबानो माथा गरम जायो मा मिशन बिलाय होनना बुङो आरोखि मिशन गैयाबा माबा मोनसे जायो नामा नों दिनै मावबा गाबोन आं दहाय बुंनाय बादि आरोखि दिनै मावबानो गाबोन माबा मोनसे फिथाइ थायनाय जाया हाग्रामा दिनै जिरायदों दा बे फिथा हाबाय थानाया जाहैबाय मा गासिबो प्रमद बर' सारनि दिनावहाय 95% खामानि जाबोखाजोबनाय आरोखि दा गासिबो बे बिटिआर एकर्डनि दफा सफा बे जाबोखाजोबनायखा दा बेखौ हाग्रामाया फैग्रोमोना फिथा हाफैनो मोनबाय आरोखि फाउन्डेसन खालामफैनो मोनबाय टाइम लायोना इस्टिमेट बानायनायावहाय नोङो डिपिआर बानायनायावहाय नोङो दिल्लीयाव थांगोन फाइला दिल्लीयाव एप्रुभेल जागोन फैगोन टाइम लायोना हाग्रामा फैग्रोमोना मारै हानो मोनखै नङा होमबा बे जाहैबाय जेसेबां डेभेलपमेन्टेल खामानि जादों बे प्रमद बर' मावबोजोबनाय गासिबो दा हाग्रामाया गावबो सिखार जादों बेखौ आंनावथ' दा जेबो फान गैया गासिबो प्रमद बर' माने जास्लाबलांनो हायो होनदों सोदोबखौ गाज्रि बाहायदों आरोखि मिथिबायना बाख्नायनांगौसोमोन प्रमद बर'आ जास्लाबलांनो हायो होननानै बे सोदोब मोनसे गाज्रि बाहायदों आरोखि बेनाथ' खुगा बिदिनोसै नालाय जाय जेसेबां गाज्रि बुंनो हायो हाग्रामानि खाथियाव जायगा मोनो दा जेसेबां माने जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफनाव जइन जादों दा बिथांमोननो
मोजां खामानि बिथाङा होआखै जों बिराद आफसुस जोंनि दैदेनगिरिफोरखौ आरोखि जायफोर थांदों आरोखि बिथांमोना माबा नङा माबा लबजों थांदों पावारजों थाफानो थांदों खिन्थु बिथांमोना हाग्रामानाव थांनानै मोजां खामानि मोनहैयासै सनमान मोनहैयासै दायासाव दोननानै बिथांमोनखौ परिचय होयो नैबेनाबो खुगाया बिराद गाज्रि खाथार बिराद रायनांगौ होननानै दायथ' होदों बिथाङा माने गाज्रि रायनोसो बिथांमोननो दायथ' होदों आरोखि बिराद आनफर्चुनेट दा गावसोर दा मा साननानै दङ रायनांगौबा रायनोसै उनावहाय हाग्रामाया स्किम होबानो जाबाय सानदों ना मादों दा बिदिनि थाखायनो थांदोंबा बुंनांगौ खोथा गैया खिन्थु जों आफसुस जादों जोंनि दोलोआव थानाय समाव बिथांमोनहा सेन्ट्रेलनि साफा नेतामोन TCLCC चेयारमेनमोन मानिबा चेयारमेनमोन हो दा हाग्रामानाव जयेन जाखांनानै बिथांमोनखौ गाज्रि भाषा बुंनानै UPPLखौ रायनो थाखाय प्रमद बर'खौ रायनो थाखाय बिथांमोननो दायथ' होदों आरोखि बे जोंनि थाखाय बहुद आनफर्चुनेट आरोखि BTCनि जोङो नैबे समाव बिजाथिफोरनि बाथ्राखौ मख'नो एसे लुबैदों जिहेथे जों नुनो मोन्दों खायसे BPFनि लाइमोनफोरा जाय बैसोखौ नायोब्ला 23 बा 24 बैसोनि बा 24 बोसोर बैसोनि बैफोर लाइमोनफोर बे लाइमोनफोरा बे समाव बेसेबांबा अबदान होलांनाय बै दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बिदिन्थि बायदि जों प्रमद बर'खौ बिथांमोना जोबोदनो सोंखारि बेपारिनिफ्राय लानानै गोबां बाथ्राखौ बुङो दिपेन बर'नि बाथ्राखौ मख'दों दिपेन बर'खौबो गोबां बाथ्रा बुङो बिथांखौ थगायबाय माबाय होननानै बाथ्रा बुङो एबसु थानाय समावनो गोबां गाज्रि बिथाङा माने माखासे खामानिफोरखौ मावदों मादों होननानै बिथांखौ अजद खालामो बेराफारसेथिं जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव नुनो मोन्दों बेवहाय मोनसे समनि गोलाव सम आन्दलन खालामनाय बिथां रनजित बसुमतारी जाय गावखौ जिउ बावसोमनानै बिथाङा हाग्रा बंग्रा थानानै हारिखौ सिबिदों दा बिथांमोनखौबो गोबां गाज्रि बुंनायखौ नुनो मोन्दों लरेन्स इस्लारिखौ गोबां बाथ्रा जाय माने बर' हारिखौ मोनसे समाव गोलाव सम आन्दलन खालामनानै बिथाङा बेसिम लाबोबाय दा बिथांमोनखौ गाज्रि सोंखारियो मा बुंगोन बे लाइमोनफोरखौ जिहेथे नोंथाङाबो सासे लाइमोन दैदेनगिरि बे लाइमोन दैदेनगिरिफोरखौ जाय सोमावसारनायजों लोब्बा गैयै बेफोर दैदेनगिरिफोरखौ मा बुंनो नागिरगोन जिहेथे गुबुंले खालामनो थासारिखौ लानायखौ नुनो मोन्दों मा बुंगोन बे समाव जोङो दुखु मोनो खारन माने राजनिति खालामनायनि नामाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ एथ' गाज्रि रावै सोंखारिनो नाङा दैदेनगिरिफोरखौ गाज्रि भाषा बुंबानो दे रायजो राजाफ्रा मोजां मोनो बे नङाना नोंनि दोलोनि आदर्श नितिफोरखौ रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो लानायफोरखौ बुं एफा एनैखौ सोंखारि खिन्थु बिसोरनाथ' लिमिट क्रस जायो बिथांमोना जोंबो बुङो हाग्रामा महिलारिखौ जोंबो सोंखारियो बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जोंबो सोंखारियो खिन्थु जोङो मोनसे लेभेलसिमाव बुङो आरोखि बिथांमोनाबो जाथियाव सेक्रिफाइस खालामबोनाय बिथांमोनाबो माने जाथिनि थाखाय बिराद माने नाजानानै नैबे लेभेलाव लाबोनायावहाय बिराद गिदिर अबदान दङ हाग्रामा महिलारियाबो दिनै बर' जाथिनि सासे बिर जोहोलाव होननानै जों मानियो खिन्थु राजनिति खालामनायनि नामाव जे बिथांमोना बिराद गाज्रि बाथ्रा बुङो बियो जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय गाज्रि थारमाने इयुन जोलै सोलोंगोन ना नङा होमबा सोलोङोथ' नोङो दैदेनगिरियानो नोङो मुरुबियानो नोङो जुदि गाज्रि भाषा बुङोबा दा बिथांमोना दैदेनगिरियानो जाय सिबानो जुदि बिथांनि खुगानिफ्राय गाज्रि आवाज ओंखारोब्ला बिथांनि सेलादार मालाय मानो ओंखारा जानो दिनै हाग्रामा महिलारिनि जे बाथ्रा बुंनायफ्रा एसे स्टेन्डार्ड लेभेलाव लाबोलाय बे गाहायनि मानसिफ्रा एसे स्टेन्डार्डआव फैयोना फैया नङा होमबा दा ओंखायनो जोंनि प्रमद बर' सारनि जे बाथ्रा बुंनायफोरखौ नाय बिदिखायनो जोंनि दैदेनगिरिफोराबो बिदिनो खारो आरोखि दा एक नाम्बार हाग्रामा महिलारिया राजनिति खालामनायनि नामाव गाज्रि भाषा बुंनाय फाग्ला जग्ला बुंनाय माबा माबि बुंनाय सोरनिबा बेक्तिगत आक्रमण खालामनाय सोरनिबा बडिनि स्ट्राक्चारखौ लानानै गाज्रि सोदोब बाहायनानै नोङो रायजोफोरनि गेजेराव बुंनाय बेफोर बिराद लासिं सिं आरोखि दा बे जिनिसखौ जोङो नेक्स्ट जेनेरेसना जाहाथे राजनितिखौ बे लेभेलाव दालांथों बेनि थाखाय माने बिथांमोना बिदिखौ बुंनाङा आरोखि जोंथ' राजनिति खालामनायनि नामाव जेनेबा जों बुङा नङा जोंबो बुंथारो आरोखि खिन्थु जोंथ' बिदिद्राय एथ' गाज्रि बुङा ना दिनै हाग्रामा महिलारिया मा मावबाय थादों बेफारि होनदों आसल बेफारियाथ' बिथाङानो जों बुंगोन खारन बिथाङा हस्पिटालनि बिजनेस दङ हटेलनि बिजनेस दङ सासे सिफनाव नोङो बेनाव फगलेन दङ डाम्पार दङ JCB दङ स्टन क्रेसार दङ बिटुमिन बे हट मिक्सार प्लेन्ट दङ CC ब्लकनि फेक्टरि दङ नङा होमबा बिथाङा बेफारि नंगौना नङा
दा नों बिटिआर रेकर्ड खालामनायखौ माने बेफारि होनबाय हाग्रामा महिलारियाबोथ' नोङो बिएलटि दानानै आरो बै समाव एबसुआव खामानि मावबोनानै बेनि उनाव बिएलटि दानानै नोङो बिटिसिनि बिएससिनि आन्दलन खालामाखैमोन ना बड'लेण्डनिसोमोन बिथांनि आन्दलनाबो नङा होमबा जेब्ला बिटिसि एकर्ड खालामो होमबा जों बिथांखौबो बुंनो हायोमोन बड'लेण्डखौ बिटिसि एकर्ड खालामनानै फानबोबाय होननानै नङा होमबा दा बेफोर आरोखि खोथाया ओंखायनो नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय जोङो बांद्राय गाज्रि भाषा जानानै जोंना प्रहलादाथ' एकदमबारे बिराद बिगाब बिगाब जोलैनि हांगार बुङो प्रमद बर'खौ जोंथ' हाग्रामाखौ दिनैसिम बिदि जोलैनि हांगार बुंफेराखै जोंबो होननो हायो हो जोंबो होननो हायोब्रा जों मानो जोलैनि हांगार बुंनो जोलैनि हांगारा मा बिलाइ मा सोदोब बिलाइ नङा होमबा दा नोङो एसटि इस्युनि सायावबो जों बुंनो हायोमोन ना जोंथ' जोलैनि हांगार बुङाखै जों नोंगौ सोंखारिदों नङा होमबा जोङो बायदिसिना केसाव जों बुहुद माने बुंनो हायो आरोखि दा बिथांमोनखौ आं खावलायगोन लायोला गावसिनि खोथा जाहाथे राजनिति खालामनायनि नामाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ एथ' गाज्रि मोनसे भाषा बाहायनानै एथ' निकृष्ट भाषा बाहायनानै माने राजनिति खालामनाङा आरोखि बे नङाबा जोंखौ देनांहाय नेक्स्ट जेनेरेसना दुसिगोन आरोखि बिदि जिहेते नोंथांमोननो जिखिनि बिजाथिफोर दङ इउ पिपल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर दङ जाय बिजाथि महरै बे समाव गजनदों मोन 12टा बिधान सभायाव बिटिसि ओनसोलाव दा बिथांमोननो थाखाय मानि थाखाय भट होगोन रायजो राजाफोरा बे समाव मानो भट होगोन इउ पिपलनो बैफोर बिजाथिफोरनो मानि थाखाय भट होगोन बेवहाय जोंनि इउ पिपल दोलोनि जा बिजाथिफोरा जोंनि जाथियाव जोंनि ओनसोलाव जोंनि बड'लेण्डनि थाखाय गोबां बिहोमा होनाय दैदेनगिरिफ्रानो मेक्सिमाम दङ दा बेनिफ्राय दाखालि जे 2025नि जे बिटिसि इलेक्सनावहाय माखासे एसे भुल जानायखौ दा रियलाइज जादों जोंनाव मोनसे दा जोंनि दैदेनगिरिफ्रा न' डाउट माखासेफ्रा पावार थांनाय लोगो लोगो पावारजों खारफादों खिन्थु बे ओरै थांलाय फैलायजों भटआ ट्रेन्सफार जाया थारमाने दा जोंनि दैदेनगिरिफ्रा नों साननानै नायदो ओरैहाय राजु कुमार नार्जारि बिथाङा सासे बिराद डायनामिक एन्ड एनार्जेटिक सासे माने इउथ लिडार आरोखि बिथाङा मुम्बाइआवहाय टिस टाटा इन्सटिटिउट अफ ससियेल साइन्स बिनिफ्राय माने MSW फरायनानै पास जाना फैनानै गोबाव सम नेरसोन एनजिअनि दारै जोंनि समाजनि खामानि मावबोदों आरोखि आरो एबसुजों सोमोन्दो लानानै बुहुद माने जोंनि समाजनि थाखाय खामानि मावदों आरोखि नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय माखासे NGOनि दारै आरोखि खामानि मावदों बिथाङा गोबां माने गोलैसोनानै थानाय जाथिफोरनि थाखाय बिथाङा खामानि मावदों दा बेबादि सासे नेता जोंनि बड'लेण्डनि बायदिसिना माने समस्याफोरखौहाय नेसनेल इन्टारनेसनेलावहाय बिथाङा प्लेस खालामहैनानै बिथांनाव अभिगथा दं आरोखि दा बेफोरबायदि केन्डिडेटखौ जों देरहाहोनांगौ जाहाथे जोंनि रायजोखौ सालायनायाव जोंहा रायजोफोरनि लाबा लाब जायो आरोखि दा बेनिफ्राय नायदो नोङो ओरै फैदो लरेन्स इस्लारि बिथाङा जोंनि एबसुआवहाय बिराद गोबाव खमसे खम 25-30 बोसोर बिथाङा सार्भिस होबोदों उन्दै समनिफ्रायनो इउनिट लेभेलनिफ्राय आनसलिक लेभेलनिफ्राय जिल्लायाव बिथाङा सेक्रेटारि बिराद गोबाव जादों प्रेसिडेन्ट बिराद गोबाव जादों बिनि उनाव सेन्ट्रेल एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जाबाय बिनि उनाव बिथाङा लास्टआव माने बिटिआर एकर्डनि सिगनेटारि जाबाय दा बेखौ नायोबा जे बिनि जे अपोनेन्ट शिबलि महिलारि दा बिथाङा जाहैबाय जाथिनियाव अबदान होनाय सासे दैदेनगिरि नङा आरो हाग्रामाजों हाबा जाफैनायखाय बिथांखौ दा मिथियो आरो बिथाङा हाग्रामाजों माने हाबा जाफैखांनायनि उनावहाय बिथाङा ससियेल वार्क खालामाखै बिथाङा गावनि बिजनेसाव बेस्थ' दंमोन दा बे हिसाबै बिजनेसमेन हिसाबै बिथाङा बेसेबां साक्सेस जादों लस जादों जों बेखौ मिथिया बिथाङा माने गावसिनि जेसेबांखि बिजनेस इस्टाब्लिशमेन्टफोर दङ बिनि मेनेजारफ्रा जे हिसाब खिथाब दं बहाबा लस जागोन लाब जागोन साक्सेसफुल नंगौना नङा जों मिथिया खिन्थु दा पावाराव दङखाय बिजनेसफोरखौ नुदों आरोखि खिन्थु पावारनिफ्राय जुदि गोमालांगोन अब्ला बिजनेसफ्रा फ्लप जालांगोन ना मागोन जों मिथिया आरोखि दा बिथांजोआ सासे माने बिजनेसमेन आरोखि दा बे हिसाबै जोङो समाजाव कन्ट्रिबिउसन होबोनाय जोंनि जाथिनि थैनाय थांनाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुख दुखजों गोबाव सम गसंथानाय बिटिआर एकर्डनि सिगनेटरि लरेन्स इस्लारि बिथांखौ जोङो देरहाहोनांगौ आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय खाबु होनांगौ दा बेनि थाखायनो आं जोंनि नैबे 3 नं क'क्राझारनि
रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि ट्रेक्टरनि सभायाव भट होनानै लरेन्स सिस्लाखौ बिराद बुरजा भटआव देरहाहोयो आरोखि दा बिदिनो नुबाय ओरैबो नोङो फेरेंगा सार थाबाय फेरेंगा साराबो रनजित बसुमतारी बिथाङाबो बिराद गोबाव नोङो हाग्रायाव थानानै सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसि सिगनेटरि अर्गानाइजेसननि सासे बे गाहाय नेथारि नङा होमबा दा बे हिसाबै बिथांखौबो जोङो मान होनानै जोंनि रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनानै देरहासार खालामनो जाहाथे बै आन्दलन खालामनाय समाव जोंनि जाथिनि जे गांनाय उखैनायफोरखौहाय जोंनि ओनसोलनि रायजोनि डेभेलपमेन्टनि थाखाय जाहाथे एसेमब्लियाव उत्थापन खालामनो हायो नङा होमबा बिनि थाखाय रायजो राजा बिथांखौ जाहाथे भट होयो आरो जोंना नैबे बावखुंग्रियाव माने आब' प्रतिभा ब्रह्म थाबाय प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो सासे गोरों मानसि जोंनि वमेन लिडार बे हिसाबै बिथाङा जोंनि जे आइजोफोरनि माखासे समयसाफोरखौ गोबां समाव गोबां माने रेस खालामो दा बिनि थाखायनो सासे आइजो जुदि जों देरहाहरोबा आइजो जौगाखांनायनि थाखाय बिथाङा गोबां माने आसनिफोर लानो थाखाय जोंना एसेमब्लियाव उत्थापन खालामनो हागोन दा बिनि थाखायनो बावखुंग्रियावबो जोंहा आब' प्रतिभा ब्रह्मखौ जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामो आरो बेनिफ्राय हरै फैबाय जोंहा माबा थाबाय मा होनो दिपेन बर' सार थाबाय नङा होमबा दिपेन बर' सारा गोबाव सम एबसुआव सेक्रिफाइस खालामबाय गोबां समाव जाथिनि थैनाय थांनायनि बुहुद क्राइसिस समाव गाबथाबोबाय दा बिथांखौ एबारावहाय जोङो बिराद बुरजा भटआव देरहाहोनानै जाहाथे जोङो आसाम एसेमब्लियावहाय संगठनाव थानाय समाव जे जाथिनि जे माने समयसाफोर दङ बेखौ बिथांमोना जाहाथे उत्थापन खालामहैनो हायो बिनि थाखाय एकदमबारे बिथांखौ जेरैखि जाहाथे माने आसाम एसेमब्लियाव जों फाथायहरनो हायो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि ट्रेक्टरनि सभायाव भट होनानै दिपेन बर' सारखौबो गोबांथार भटआव देरहाहोनो हायो आरो बुंजोबनांगौबा गासैखौबो माने गोबाव सम लागोन बिनि थाखायनो माखासे जायफोर दैदेनगिरिफोर दङ खोब माने सांग्रां आरो खोब राफोद बेनिफ्राय गासैबो जोंनि इउपिपिएलनि एमएलए बिजाथिफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामो बेखौ आं खावलायगोन आरो आं नुदों आङो अदालगुरिनिफ्राय गसाइगावसिमाव जे परिबेस बेखौ नुदों जोङो जुदिअ सरकाराव गैया अब्लाबो जोङो बिपिएफनिफ्राय जोङो बांसिन मोनगोन होननानै आंहा मोनसे आसाबादि जोंनाव मोनसे दा आन्डार कारेन्ट मोनसे वेब दङ जोंनि रायजो राजाफोरनावहाय जोंहा सरकाराव गैयैखाय जोंनि प्रसार अभियाना एथ' दुरबलबो नङा खिन्थु जोङो गिदिर गिदिर जों प्रग्राम लायाखै थारमाने खिन्थु जोंहा आन्डार कारेन्ट मोनसे वेब दङ दा बेखौ उनावहाय रिजाल्टनि समाव मानसिफ्रा आसरित मोनगोन आरोखि इउपिपिएलखौथ' नोङो केम्पेइनावबो बांद्राय जरदार नुवाखैमोन माब्रै बांसिन देरहाखै एबार फार्स्ट टाइम जागोन बियो जोंनाव बिटिसि ओनसोलाव जाहैबाय मा बिटिसिखौ जाय सासन खालामो बेनो एमएलएखौ देरहायो बिदिमोन खिन्थु एबाराव उल्था जागोन अपोजिसननिफ्राय बांसिन एमएलए मोनगोन एबारावहाय बेखौहाय माने आसरित मोनगोन खिन्थु राजनितिसो नालाय आसरित मोननांगौनिबो खोथा गैया खिन्थु बयबो मोनसे सोमोनांगोन आरोखि माब्रै जाखो नैबे 5 माससोआवहाय जोङो इउपिपिएल आरो बिपिएफ सरकारनि जे कम्पारिजनाव जों बुहुत बुस्थुखौहाय रायजो राजाफ्रा दा अनुभब खालामदों आरोखि आरो मोनसे खोथा जाहैबाय मा आङो जेरावबो बुंबाय थादों आवगायावबो मिडियायावबो बुंबाय दा इन्टेलेक्सुयेल लेभेलानो जा ओरैनो जेनेरेल पाब्लिकआनो जा जों जेखौ फोसावबाय थादों नैबे पावार बेलेन्सिंनि खोथाया बिराद इम्पेक्ट होदों आरोखि पावारखौ जोङो बिटिसिनि थासारिखौ जों मिथिगौ जों गोबाव सम बिटिसिआव जों रायजो जाबोबाय दा बेवहाय हाग्रामानि आखलखौ जों मिथिगौ बिथाङा पावार मोनोबा मा खालामो ओंखायनो बिथांखौ एसे माने कन्ट्रलाव दोननोबा मा खालामनांगौ दा बे जिनिसखौ पावार बेलेन्सिंनि बाथ्राया दा बिराद जेरावबो माने सरसा जादों आरोखि दिनैहाय दे हाग्रामाया बिटिसिखौ सालायबाय खिन्थु एमएलएआव जुदि इउपिपिएलनि एमएलएखौ बांसिन दैथायहरोबा हाग्रामाया जेखौ गोसो बेखौ मावनो हानाय नङा अपोजिसना स्ट्रं जागोन इउपिपिएलआ अपोजिसना स्ट्रं जायोबाथाय हाग्रामाया जेखि खामानि मावा मानो गाज्रि खामानि मावनो नागिरबाथाय जों बेखौ स्ट्रंलि जों आवाज होगोन आरोखि जेब्ला स्ट्रंलि आवाज होबाय बियो गाज्रि खामानि मावनो हानाय नङा आरोखि दा बेनि थाखायनो जेब्लानाखि सरकारा गाज्रि खामानि मावा मोजां खामानि मावोबाथाय रायजो राजाफोरनि मोजां जायो आरोखि डेभेलपमेन्टेल स्किमफ्रा मोजां मावजागोन दावराव दावसि खालामनायनिफ्राय बे गोजानाव थागोन नङाबाथ' मानसियाथ' बिदिनो दादागिरि बेनाथ' बेखौ बे माने माखासे बाइबार्ड केरेक्टार फैयो थारमाने बिथाङाबो बुजियो आंना ओरैया एसे भुल जायोना खिन्थु
बे जे भाइब्रेट माखासे केरेक्टार फैफानाय ना बिथाङा एसे रागा जोंबाथाय एसे माने माबा माबि खालामनाया बिथांनि अयभास आरोखि दा गावनि मानसियानो जा सोरबायानो जा एसे माने गावनि उल्थाबाथाय गाव मोजां मोनैबाथाय एसे माबा माबि खालामनाय अयभासा दङ नालाय दा बेनिफ्राय जाहाथे बेलेन्सआव थायो आरोखि दा बे आरोखि जिहेते मोनसे GNZ नि मोनसे थासारि सोलिबाय थादों दा बे बेलायाव लाइमोनफोरखौ मा खावलायगोन जाय निउ भटार्सफोर दङ गोदानै जाय बिथांमोना भट होगोन जाय बिथांमोना बे समाव जिहेतु डिलिमिटेसन जाखांनायनि उनाव बबेबा मोनसे बिसायख'थि बा बबेबा मोनसे समस्तिया दाजाबदेरनायबो जादों दा बैफोर गोदान भटार्सफोरखौ मा फोरमायनो नागिरगोन मा खावलायगोन बे समाव दिनैनि दिनावहाय जेन जेट जायखौ बुंदों बिसोरथ' बिराद कनसियास दा नुबाय सारा प्रिथिबियाव मा जागासिनो दङ आरो जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेन जेटआ मा जिनिस बेखौ बुजिया जिनजि होनबाय थादों दाखालि नेपालाव मा परिबेस जादों बांलादेशआव मा परिबेस जानो नागिरदोंबा बिसोरनि जे माने जेन जेट जायखौ होनदों आरोखि दा बिथांमोना मोनसे यां जाखांफुनाय समाव जे मोनसे स्पिरिट थायो मोनसे माने इयुननि थाखाय सिन्था खालामनाय मोनसे सेन्टिमेन्ट फैयो बिथांमोनाव गिनाय लाजिनाय माबानाय थाया आरोखि मोनसे स्पिरिट थायो आरोखि मोनसे समाव हाग्रामायाबो जेन जेटमोन नङा होमबा जे समाव बिथाङा फार्स्ट टाइम बड'लेण्ड आन्दलनाव बाहागो लादों बिथांनि बैसोआ बेसेबांमोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुनि आफादगिरि लानानै जेब्लानाखि बड'लेण्ड मुभमेन्टखौ बिथाङा स्टार्ट खालामदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बैसोआ बेसेबांमोन बे समावथ' जेन जेट जों जायखौ बुंदों बे बैसोआनोमोन ना कलेजनि हस्टेलफोरनिफ्राय आन्दलना स्टार्ट जादों इउनिभार्सिटिनि हस्टेलफोरनिफ्राय आन्दलन स्टार्ट जादों नङा होमबा दा बिथांमोना मा खालामो जेन जेट होननाय जिनिसखौ नेग्लेक्ट खालामो आरोखि दाखालि आनफर्चुनेट जों नुदों जे BTC सेक्रेटारियेट जे बुफायलायनायनि थासारि फैदों बे थासारिया जोंनि बुजिनायाव जानो नाङामोन आरोखि जानो नाङामोन आरो बे मोनसे माने आनफर्चुनेट इन्सिडेन्ट आरोखि जों माबा मोनसे रेभलिउसन जायोबा माबा मोनसे जांख्रिखांनाय जायोबा जे उद्देश्यनि थाखाय खालामदों बे हासिल जानो थाखाय नोङो मोनसे साइड इफेक्ट होनांगोन आरोखि बेखौहाय जेनेबा जोङो लोमजायोब्ला मुलि जायो नङा होमबा मुलि जायोबाथ' जोङो लोमजानो थाखाय एन्टिबाय'टिकखौ जाफाथारनांगौ दा नों एन्टिबाय'टिक जायोबाथाय नोंनि बै जे जिउसा माबाफोरखौ बुथारनायजों लोगोसे नोंनि माखासे जिबख्रिफ्रा नस्थ' जाफायो खथि जाफायो होनबाबो जों जानांगौ जायो नङा होमबा नों लोमजागानो थाखाय एन्टिबाय'टिकखौ जाफाथारनांगौ दा बेबादि आरोखि नोङो माबा मोनसे गाहोनो थाखायबा बै नोङो जेन'बा दाखालि बिथांमोना जे इस्युनि थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन बे मुभमेन्ट खालामनायाव बिथांमोनखौ खेबसे लेंनानै रायलायबानो समाधान जायो बुजायबानो जायो मिथिबायना दा बेखौहाय बिथाङा माने खुनु रायलायाखै अहंखार बिथांनि अहंखाराव बे जादों होननानै आं सानो आरोखि आरो बिथांमोनाबो हयथ' गोसो गैयामोन खोमा दा रायलायैयावहाय आरो जे मोनसे NOC हरदों होननानै बुंदों आरोखि दा बे NOCआ जिहेथु बे अफिसनिफ्राय थांदों बे हिसाबै बिथांमोनाव मोनसे साननाय फैदों खोमा आरो दा बिथांमोनखौ माने केस होनानैबो दङ बिथांमोनखौ बुजायनानै खनसेखौ कनसिडार होजायोमोन खारन हेरेसमेन्ट होगासिनो दङ दा बिथांमोनखौहाय आं मिथिनायाव आरोखि हेरेसमेन्ट होगासिनो दङ दा बिदि खालामालासेनो जों जुदि बेखिनि खामानिनि थाखाय बिथांमोनखौ हेरेसमेन्ट होयोबा नेक्स्ट जाथिनि माबा मोनसे खैफोद फैयोब्ला जेन जेटआ जाहाथे माने खर' दिखोनो हाया बिनि थाखाय दाथुमनानै दोननांगौ होननाय बादि जादों बिथांमोना खिन्थु नेक्स्ट जोंनि जाथियाव माबा मोनसे खैफोद फैयोबा जाहाथे जेन जेटआ माने स्टेन्डआव थायो आरोखि बिनि थाखाय बिथांमोनखौ बे खेबसेखौहाय बे भुलनि थाखाय निमाहा होनांगौमोन आरोखि आंनि बुजिनायाव आरोखि दा बिथांमोनखौ निमाहा होआलासेनो केस होनानै हेरेसमेन्ट होबाय थानाया मोजां नङा बेखौ माबा होनाय जादों आरोखि मानो बे मोनसे बै दाखालिनि जे थासारियाव नैबे बोरैबा मोनसे साइड इफेक्ट जानाय बादि आं नुदों आरोखि आंनि जे एनालाइसिस साइड इफेक्ट नोङो जेखुनु आन्दलन जायामानो माबा नङा माबा जायो बड'लेण्ड मुभमेन्टनि आन्दलनावबो बुहुद जोङो माने डेम'क्रेटिक प्रसेसजों जुदि खालामदोंब्लाबो एफा एनै साइड माखासे एफा एनै भायलेन्सआ जादों आरोखि नों महात्मा गान्धीनि बे अहिंसा सोमावसारनायावबो
साइडआव जाया होमबा जायो थारमाने एफा एनै साइड इफेक्टआ जायो आरोखि बेबादि आरोखि दा बेनि थाखाय हाग्रामा महिलारिया जेन जेटखौ बुजिया दा जेन जेटखौ बिथाङा सनमान होआखै अहंखारनि थाखाय बेबादि थासारिया जालांदों आरो बिथाङा दमन खालामनो नाजादों खिन्थु जेन जेटआ जेब्ला मोनसे सिन्था खालामगोन बिथांमोना खामानि मावनायनि स्पिरिट दङ आरो दिनै नेपालावहाय जे मोनसे बिथांमोननि इस्युआबो बारा गिदिर नङामोन नेपालनियाबो नङा होमबा माने सरकारनि कारापसननि एगेन्स्टै बिथांमोना मोनसे जांख्रिखांनाय लाबोदोंमोन माखासे ससियेल मिडिया एपखौ बन्द खालामनो नागिरनायखौ जांख्रिखांनाय लाबोदोंमोन माने इस्युफ्रा बांद्राय गिदिर नङामोन आरोखि बिथांमोनखौ एसे नेग्लेक्ट खालामनाय जादों बावहाय जे मोनसे थासारि फैदों नेपालानो एखेबारे धंस दा बेनिफ्राय जाय मानसिफोरा जेन जेटनि बे आन्दलन मुभमेन्टखौ माने दैदेनदों बिथांमोनानो दिनैहाय बिथाङा प्राइम मिनिस्टार जाफैनायखौ जों नुदों आरोखि दा ओंखायनो हाग्रामा महिलारिया इजि लानो नाङा मोनसे सनमान होनांगौ आरोखि बयखौबो आरोखि आं बेखिनिखौ बुंगोन आरोखि नंगौ बिथाङानो जादोंमोन इउ पिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय जे बे समाव लाइमोनफोरनि थाखाय आथिखालनि सोरखार आरो थांनाय प्रमद बर'नि सोरखाराव माबायदि खामानिया जादोंमोन बेनि सायाव गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय फैगौ आसाम बिधान सभा बे बिधान सभायाव लाइमोनफोरा माबायदि रल लागोन आरो बिजाथिफोरनो मानि थाखाय भट होनांगौ बेनि सायाव बिथाङा गोबां बाथ्राखौनो नोंथांमोननो मिथिहोबाय बे समाव बिथाङा फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव जे इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया पावाराव गैयाब्लाबो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोजौसिनाव बिथांमोना बिजाथिफोरा बा बिथांमोननि बिजाथिफोरा देरहासार जागोननि बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिदों 2 लाख रां बे 2 लाख राङा बे समाव ट्रेन्सपारेन्सि जायाखै एबा गभर्नमेन्टनिफ्राय जेबो नटिफिकेसन गैयालासिनो आरो बबेहाय एप्लाइ खालामो बेनि जेबो मोनसे खारिथि गैयालासिनो बे समाव रायजो राजाफोरनो बा बे समाव लाइमोनफोरनो होदों होननानै बिथाङा बाथ्राखौ मख'नायखौ नुनो मोनदों बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बे समाव मिन्थिबाय थारैनो नोंथाङा बेसेन गोसा समखौ बा बिसायख'थिया बे समाव सोलिबाय थादों थेवब्लाबो सम दिहुनबाय बिनि थाखाय जोबोदनो साबायखर बावबाय गोजोन्थों खुलुमबाय